गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै दा नोंथांमोना गोबां खोनागासिनो दंखायो जे जोंहा सासे ब्रादार जोंनिनो आंगो होननांगोन जाय बेहा दा इउटिउब चेनेला डिलीट जादों बा मेन एकाउन्टआवनो प्रब्लेमा फैदों। दा जों सार्च खालामबाबो नुनो मोना बिथाङा दायो रिसेन्ट डेजनि गेजेराव गावनि सेकेन्ड चेनेलजोंहाय माखासे आपडेटफोरखौ लाबोफिनसिगोन बेखौ जों नुनो मोनदों। दा दुखु मोनो मानो होनोब्ला जेब्ला जोङो आरो बेयाव मा खालामनांगौ आं बेखौबो मोननैसो नोंथांमोननो जायफ्रा गोदान क्रिएटरफोर नोंथांमोननि थाखायबो बियो इम्परटेन्ट जानो थांगासिनो दङ होननानै आं सानो जायफ्रा खोनासंनानै लादों। जोङो जेब्ला क्रिएटर जायो क्रिएटर जानायाबो गोरलै बाथ्रा नङा मानो होनब्ला गोबां स्ट्रागल खालामनांगौ जायो गोबां खस्थ' खालामनांगौ जायो खस्थ' जेंना जेंसिखौ सौसिनानैसो मोनसे स्टेजसिम मोनफैनो हायो। आरो जोंनि बर' रावआवथ' बर' रावजों मालाबाबो मिलियन थांगोनखौ नुहुरस'वा मानो होनब्ला जोंनि पपुलेसना लिमिटेड होनजायो ससियेल मिडिया प्लेटफर्माव प्लास इउजार्सफ्रा मबाइल बाहायग्राफ्रा गुबुनारिफ्रा जोंनिफ्राय बहुद बारा जायनि थाखाय गुबुन रावफोरा बांसिन बुरजा गावसिनि फेन्सफोरखौ बुथुमनानै लानो हायो बा डेभेलप जानो हायो बेखौबो जों नुनो मोनो। जिखियानो जाया गावनि रावजों जिखियानो गोबाङा अनसायनाय होबोदों एसे एनैब्लाबो। दा ससियेल मिडियायाव मेनलि नैबे प्रब्लेम फैनाया जाहैबाय गोबां जों क्रिएटरफोरनियावबो फैनो हागौ जों जुदि आवेर थायाब्ला बा जों साबधान थायाब्ला। दा इउटिउबाव माखासे टार्म्स एन्ड कन्डिशन होखानाय दङ नेम निथि थायो। दा बैफोरो मालाबा जों नेम निथिफोरखौ भायलेन्स खालामोब्ला बैफोर प्रब्लेमा जों साफ्रोमबो क्रिएटरनियाव फैनो हागौ। थ' माखासे जोंनि गोबाङा सलायो नाथाय टार्म्स एन्ड कन्डिशनखौ जों मालाबाबो क्लियारलि रिड आउट खालामनानै लाया बा रिड खालामनानै लाया बा फरायनानै लाया मा सिङावहाय नेम निथि होनाय दङ। थ' बिनिखायनो आं गोदान क्रिएटरफोरखौबो बुंनो गोसो जायो जायफोर क्रिएटरफोर मालाबाबो स्पन्सरशिप एड्स बेफोर होनो इउटिउबा राइट होआ बबेनिफ्राय जायफ्रा थार्ड पार्टी एप्सफोरनिफ्राय मालाबाबो होआ। जेब्ला बेखौ इउटिउब टीमा आवेर जागोन बा मिथिगोन थ' बिसोर एक्शन लायो बिनि सायाव। नैबेफोर खारनाव जोंनि चेनेला डिसेबल जानो हागौ भिडिअआ हारसिं डिलीट जानो हागौ बा रिमुभ जानो हागौ बा जोंनि मेन चेनेलाबो थांनो हागौ बांद्राय जायोब्ला। बेफोर जाहैबाय प्रमोशनेल भिडिअसफोर जाय थार्ड पार्टी एप्सनि होनो हागोन न' डाउट नों गावनि अन प्रडाक्ट्स गावनि अन एडभार्टाइज बेफोरखौ। आरो मोनसे जाहैबाय गोबाङा खावलायो आदा आंनि चेनेलखौबो बा बाबु जोंनि चेनेलखौबो प्रमोट खालामनानै होनानै हो लिंकखौ। नैबेयावबो इउटिउबहा बादा दङ। दा बैखौबो इउटिउबा जुदि बे डिटेक्ट जायो बा मिथिजायो अब्ला नोंनि चेनेला बैयावबो प्रब्लेमाव फैनो हागौ बा रिमुभबो जानो हागौ। मानो होनब्ला इउटिउबा मालाबाबो पारमिसन होआ जे नों मालायनि चेनेलखौबो प्रमोट खालामनो बा प्रमोशन खालामनो बे मोनसे। थ' बिनिखायनो गोबांथार टार्म्स एन्ड कन्डिशन दङ आरो आजिखालिथ' गोबां डिटेक्ट जायो इभेन पेन गाननाय गस्ला गानै गथ' मानसिब्लाबो बेफोरखौहाय इनएप्रोप्रिएट कन्टेन्ट होनानै भायलेसन होननानै बेफोरखौबो रुल्सनि माने रुल्सआव थाङाखै होननानै बेफोरखौबो रिमुभ खालामनायखौ जों नुनो मोनो। बिनि थाखायनो गोबां आवेर जानाया गाहाम। थार्ड पार्टी एप्स नंगौ बिसोरो फैसा होयो एडभार्टाइज होनायाव बानायनो थाखाय नाथाय आवेर जानाया मोजां। जोङो माबायदिया लाजायो माबायदिया लाजाया गोबांथार जाय बे गोबां जोङो एडभार्टाइज होयोना बेफोरो गासिबो थार्ड पार्टी एप्सफोर बांसिनानो बिसोरो फैसाथ' होयो नाथाय नोंहा मा खहा जागोन बिसोर बेखौ जेबो साना। बिनि थाखायनो जों मोजां आवेर जानाया गाहाम। आरो जेसेबां हायो आं खावलायगोन जाय एक्सट्रा इउटिउबार ब्रादार बिनि चेनेलखौहाय एक्सट्रा इउटिउबार इउटिउब टीमावहाय क्रिएटर टीम बा वाइटि टीमावहाय बयबो जायफ्रा रोंगौथि दङ हाजासे जाहाथे रिकभार खालामनो हायो टेग बा मेसेज खालामहरबानो जाबाय टुइटारनि थ्रुयै। आरो जायफ्रा रोंगौथि दङ इउटिउबनि थ्रुयैबो हागोन। इउटिउबाव डाइरेक्ट चाट बक्सआव थांनानैब्लाबो आरो माखासे हाउ टु होनानै जोङो बेफोरखौ हेल्प खालामनो हागोन आरोना। जेसेबां हायो रिकभार जाथारगोन बेबो बुंनो हाया नाथाय पसिबल चान्स दङ आरोना बेनो। थेंक इउ भेरि माच फर वाचिं आरो गासिबो बुजिबाय होननानै आं सानो। लाभ इउ अल।